ना टाइगार सेटलाया फान्थाव गेसावा एनिथिं एमजे फंबायखौहाय प्रिति जिन्टाखौहाय हा टाइगार आवाजसो जावजानाङालै जावग्राफोरजों खिन्थु थैनोसै आं दोननोसैलाय सानदां दीदी दीदी के भाई दीदी को तपा कर लिया भाई मतलब सॉरी शादी कर लिया तपा थुस पागल टाइगार सेटला फान्थाव गेसाव क्या बोला दीदी दीदी बोल के हाँ टापा टप हाँ माने पस खुलुमबाय रायजोफोर आर चिरां चेनेलाव गासैखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय हाबबोजोबबानो जाबाय गासिबो फैदो ओमफ्राय नायफैदो आरोना गुदुं फिसा मोनबाबो हाबनानै भिडिअखौ नायफैबानो जाबाय आरोना थ' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै ना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै नोंथांमोना एसे ससे मिथिखाबाय जानो आरो आं बै इन्ट्र भिडिअआवहाय हिट भिडिअआव होखाबाय थाफा थाप पस्टखौहाय आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय थ' नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायो गासै रायजो राजाफ्रानो मिथिगैखाया बे साल्थि टाइगार सेटला हा बुन्था हा साल्थि बुन्था फान्थाव गेसाव टाइगार हा नाफाम सिखावखौहाय नोंथांमोना बयबो मिथिखायो थ' बेनो माने जोंना बै फंबाय एनिथिं एमजेखौहाय एकदम एल'ग्लिदों आरोखि ना फुरा एल'दों एकदम एल' सिजोबखादों आरोना बिनि सायावनो नोंथांमोनखौ मिथिथों होननानै बे भिडिअखौ आङो लानानै फैनाय जाबाय आरोना बा आङो शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय नोंथांमोनाबो बयबो शेयार खालामलायबानो जाबाय आरोना आरो बे भिडिअखौ नायखांजोबनायनि उनावहाय कमेन्ट खालामनो दाबाव कमेन्टफोरबो खालामलायदो आरोना नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मा बुजिनो मोनखो मा मिथिनो मोनखो बिनि सायावहाय नोंथांमोनहा कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरोना टाइगार सेटलाया ओरैबायदि एल'खादों जोंना एनिथिं एमजे फंबायखौहाय ओरैबायदि होनदों आरोना दीदी बल के फुरा थापा थाप माने बर'आव बेखौ सोलायोबा नोंथांमोना बयबो मिथिखायो मा होनो बेखौहाय पस सेक आरोना नै बिदि बुंदों आरोना टाइगार सेटलाया फान्थाव गेसावा एनिथिं एमजे फंबायखौहाय बे मोनाखै बियो बेटाया मोनाखैथ' प्रिति जिन्टाजोंहाय हो प्रिति बेवाइजों बियो एकदम जोजानो मोनाखैथ' एल' सिजानो मसायजानो मोनाखैथ' बिनि थाखायनो बे बार जौगासिनो बियो सिगाङावसो मालाय बिब' लेंदोंमोनब्रा दिदि होनदोंमोन बिब' आब' होनदोंमोन दाथ' होनला मालाय बेहा मालाय गावनि हिनजाव जाथारसिगोन नै दसे लथासे बावथारला नै गाबोन समनियानो दुम फेरे बेरेया जाखासिगोन नोंहालाय बेखौलाय माथो ओरै एरलुबाय थानांगौ जाखो लुगैनाय बायदिलाय थोद सिगाङाव जि जाबाय दा सम गैला मालाय दुम बेरे जाखासिगोन ना बेखौलाय माथो ओरै खालामनांगौ जाखो माबा टापा टाप माबा फिथिकट माबा हिजरा बायदि माबा ब्रा गानबा माने हिजरा टाप हेन टेन होनलाबायदों आरोखि ना थ' नोंथांमोना बे टाइगार सेटला साल्थि सेटला या मा बुंदों बे टाइगार फान्थाव गेसावा नाफाम सिखावा मा बुंदों नायनानै लाग्रोबानो जाबाय दे बिनि उनावहाय नैबे आर चिराङा फैफिनगोन आरोना थ' आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना टपाटप कर लिया क्या मजा ये करने से अच्छा हुआ है भाई समझ लो अभी इतना ज्ञानी मत दिखाओ भाई तो दूसरे को वायरल करता है वीडियो बना के दीदी के भाई दीदी को तपा कर लिया भाई मतलब सॉरी शादी कर लिया तपा टप मतलब शादी कर लिया थ' नोंथांमोनाथ' नुखाबाय बे टाइगार साल्थि सेटलाया मा होनदोंना फान्थाव गेसावा ओरैबायदि माने फिथिकट बा ओरै ब्रा गानोबा हिजरा बायदि नुगोन मागोन एकदम आरोना ओमफ्राय आरो दीदी बल के माने टापा टाप हा ओरैबायदि आरोना माने पस दीदी बल के टापा टाप थ' एनिथिं एमजे फंबायखौहाय नै बेफोरबायदि होनदों आरोखि ना जोंना बे टाइगार सेटलाया थ' मालाय हाबायानो जाखासिगोन बेखौलाय माथो दासो बुंनांलामोन आरोना सिगाङाव जि बुंबाय जेबो नंला माने बिब' लेंखाला जोंना फंबायाबो प्रिति बेवाइखौहाय प्रिति जिन्टाखौहाय हिनजाव जाखाथारसिगोन हाबायानो गैखाला मालाय अमा बायखाबाय दख'ना बायखाबाय माबा हेन टेन बायखाबाय बेयावलाय नोंहालाय माथो दा जों हाबानि बै मा होनो एपइन्टमेन्ट लेटारखौ बै लेंहरनाय लेटारखौसो जोङो नेनानै थानांसिगौ ओमफ्राय जेब्ला लेंहरो जोङो ओरैहाय हाबा जाहैनांगौ बेखौसो साननांगौ जोंहा बेयावलाय माथो भिडिअ लाबोबाय थानांगौ हाबा जाखासिगोन दा बानायसै टाइगार सेटला फान्थाव गेसाव नाफाम सिखाव नोंसो माथो फिथिकट गाननानै मोनायाव उन्दुनानै थायोनो
खोनादों आङो सालि पागल थ' बेफोरबायदि भिडिअ दा बानायसै बेखौसो आं खावलायहरो टाइगार सेटला सालि नोङो बेफोरबायदि दा भिडिअ बानायसै मानो होनबा हाबायानो जाखासिगोन जोङो हाबाखौल' जानो नेनानै थानांसिगौ आरोखि ना थ' आरो गासैखौबो आं खावलायहरो आसा खालामो नोंथांमोनहा बे भिडिअखौ शेयार खालामना होगोन